आसा दिनै फुंबिलि समाव जोंनि मिडिया बिथांमोननो साबायखर बावबाय आरो नुजाफैनो हानाय जोंनि एमएलए बिथांखौ जोङो रायजोनि जानानै साबायखर बावदों आरो जोंनि गासैबो गामिनि गार्जेनफोरा बिथांमोनहा ज' जानो हानायखौ जोङो खोब गोजोननाय मोनदों। दा जोङो मोनसे एसेट मोननानै जोङो गोजोननाय मोनदों मा बेवहाय सि लेब सेन्टारा जाहैबाय मोनसे मोनब्रै मोनबा माखासे सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै मोनसे बिसोरनो सेन्टार मोनसे बानायना होनाय जादों। बे सेन्टाराव सेल्फ हेल्प ग्रुपआ बोरैहाय थांनानै थानो हागोन आरो गावसिनि बिजनेस पारपासखौ बेवहाय डिटेल्स सावरायनानै बिसोर गावसिनि खामानिफोरखौ मावलांनो हागोन। दा जोंहा मोनसे गामिया जोंहा मोनसे नाम दं हिसाबै हायनारि क्लिन भिलेज नाम दं हिसाबै जोङो बे एसेटखौ मोननानै जोङो खोब गोजोननाय मोनदों। मानो होनोबा बेवहाय मोनसे अफिस रुम थागोन आरो मोनसे मिटिं हल थागोन। दा बे मिटिं हलाव जोंनि गामिनि निस्सय समस्याफोरखौ बा गामिखौ जोङो बोरै जौगालांहोनो बिनि सायाव जोङो सावरायबाय थानो जों स्कप मोनगोन। ओंखायनो दिनैनि सरकारखौ जोङो गोसो गोरबोजों बा मोजां मोनो जाहाथे बेबादि राजुहुआ खामानिफोरखौ जोङो मोननायनि थाखाय माने जोबोद गोजोनदों। जों आसा खालामो जोंनि बे साब सिखोन आफादजों लोगोसे गामिनि रायजो राजा गासैबो जोंनि समाज दानाय समाज फोसाबनाय एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ जोङो जाहाथे फोसाबनो हायो बेनि थाखायनो जोङो साब सिखोनखौ खालामनाय जादों। आरो दिनैसिम 2019निफ्राय 1 अक्ट'बरनिफ्राय खामानि मावबोनानै दिनैसिम जों मावबाय थादों। 4 बोसोरनि आगान होबाय। दा जोङो गेजेराव 2021आव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट डिसिनिफ्राय डिस्ट्रिक्टआव बयनिख्रुइ साखोन सिखोनसिन गामि हिसाबै जों मोनसे रिकगनाइज मोनदों, जोङो सार्टिफिकेट मोनदों। दा बेनि थाखाय जोङो डिसि आरो दिनैनि प्रसासनखौ जोङो साबायखर बावो जाहाथे आरो जोंबादि गुबुन गुबुन जायगायावबो जाहाथे समाज फोसाबनाय आरो गामिखौ साब सिखोन लाखिनायनि थाखाय खामानि मावो बेखौ आङो दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनानै बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। गोजोन्थों। आरो जोङो साब सिखोन खालामनायजों लोगोसे मोनसे हाबाफारि लादों बे जाहैबाय गामियाव चिलड्रेन पार्क जों खालामनो नागिरदों। जोंनि मानसिफ्रा जिहेथु बाहेरायाव गेलेगारनायनि मोनसे सुबिदा गैला, बेनिखायनो जोङो गामियावनो मोनसे फिसा दखरसे जायगाबाबो जोङो गथ'फोरखौ गेलेहोनायनि मोनसे सुबिदा बानायनो नागिरदों आरो बे चिलड्रेन पार्कआ जागायबाय। दिनैनिफ्राय आरो मावलांबाय थानो थाखाय जोङो रेडि जाबाय। जिहेतु गोबां रायजो राजाफ्रा नोंथांमोननि बे गामियाव बेरायनो फैयो, नाथाय बिथांमोना मिथिया माखासे प्लास्टिकनि बाहायगारनायखौ बिथांमोना बेयाव लाबोना नोंथांमोननि गामियाव गारफैनो हागौ। बेयाव नोंथांमोना माबायदि साबधान होयो? नंगौ, बिथांमोना जिहेतु मिडियानि गेजेरजों मोननानै गामियाव फैनो लुबैनानै फैयो, नाथाय बिनि नियम नितिफोरखौ बिथांमोनहा मोनथियाखै। मोनथियैनि खारना मोनसे दङ, जोंबो बिसोरनो जथेस्थ' इनफरमेसन माबाफोरखौ जों होनो हायाखै। जोङो जायगा जायगा माखासे इनफरमेसन बर्ड जोंनाव थानांगौमोन। डास्टबिन दङब्लाबो बिथांमोनहा बाहेरायाव गारलाबायनो नागिरो आरो बिनि सायाव जोङो खोब भलुन्टारि टाइपनि जोङो माखासे ग्रुप बानायना होनो हायैयाव बिथांमोनखौ जोङो साबधान होस्लाबनो हायैयाव बिथांमोनहा गालाङो। जों खावलायगोन जायफोर बिथांमोनहा जोंनि गामियाव बेरायनो फैयो, नायनो फैयो, बिथांमोनहा जाहाथे साब सिखोनखौ लाखियो। साब सिखोन खालामोबा गाव गावनि डिसिप्लिनाबो निस्सय आपग्रेड जालांगोन, जों बेखौ खावलायो। बेखौथ' जों देग्लायनिफ्राय आवरायजेनबाय, दिनै अपेनिं खालामबाय जोंना बिथां एमएलए बिथाङा। ओमफ्राय बेखौ जोङो थाबैनो फोजोबनो नाजासिगोन, जिहेतु जोङो अर्डारखौ मोनबाय आरो जोंनि गामिनि बयबो ज' जालायनानै जोङो बे खामानिखौ मोजाङै मोजां जाफुंहोनायनि थाखाय जोङो नाजागासिनो दङ आरो नाजाबायबो। ओमफ्राय दाथ' जोंनि खामानिया थाबैनो जोबनायनि लामायाव, ओंखायनो जों बेखौनो बुंबाय। मा सुबिदा जागोन होननानै सानो बेनि गेजेरजों? सुबिदायाथ' बे जोंनि CLF कयेकटा खामानिफ्रा बाहायनो जागोन, लोगोसे जोंनि बे क्लिन कमिटिनि नायग्राफ्राबो बाहायनो ज' नायलायनो हाबाय जों बेखौ, बेनो आरो। जिहेतु नोंथांमोननि गामिया बयनिख्रुइबो बड'लेण्ड बिखायाव साबसिन समायनासिन होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा नोंथांमोननि हरै साहा फारसे थानायाव जोङो एसे प्लास्टिकजों एसे बुंफबनाय जों नुदों। दा माबायदि सोलिना दं? थारमाने बर्थमान नैबे हाबा मोनसे जागासिनो दं,
बे हाबानि थाखाय बे प्लास्टिक कयेकटा बे थोरसि गिलास बे गोलैदों हास्लाबाखै हयथ' दा खालामगोन दिनै हराव थांनाय हराव हाबामोन बिनि थाखाय एसे माबा लेथ्रा जादों आरो जों बेखौ दा फोसाबनो थाखाय आखायाव लादों बेनो आरो এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে ডাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত ডাওহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে দুটা হেলমেট মুক্ত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে আন এটা ভাল বিকল্প হল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে